गिबियावनो बड'लेण्ड चेनेलखौ हामबाय होनदों आरो आंनिफ्राय गोजोननाय जासिदों गोदान बोसोरनि मुङाव बे दिनैनि जे प्रग्राम बियो सरकारनि बिथोन बादि मोनसे कमिउनिटि फेस्टिभेल माहारियारि मोनसे फोरब सान फालिनाय आरो बे फोरब सानखौ जोङो जोंनि गरफिला गोजौ फरायसालियावहाय गोबां जाथि माहारिफोरनि फरायसालि बियो जेरै बर' सावताल राजबंशी बेंगलि बिहारी मुस्लिम बे कमिउनिटिनि फरायसाफ्रा जोंनि फरायसालियाव दङखाय जोङो दिनै मोनफ्रोमबो माहारियारि मोनसे जोंनि हानजा सुनायजों लोगोसे जोंनि माहारियारि मोनसे कालचारखौ जोङो दिन्थिफुंदों आरो बेजों लोगोसे दिनै जोङो माहारियारि मोनसे जानाय आदार मेला जेखौनाखि फुड फेस्टिभेल इंराजियाव बुङो बे प्रग्रामखौ जोङो फालिनाय जादों। बे बाथ्राया नंगौ दानि बे मुगायावहाय दानि फरायसाफ्रा फरायनायाव बांद्राय गोसो होआ नाथाय दिनैनिफोरबायदि प्रग्रामफ्रावबा बिसोरो गावसोरखौ गोसो मोदोम होनानै एखेबारे बाहायसोमो नाथाय जोङो बेबायदि प्रग्रामनि गेजेरजों गथ'फोरखौ इयुनावहाय शिक्षा एबा सोलोंथाइनि फारसे जोङो आवगायलांनांगौनि बेलायाव जों फोरोंगिरिफ्राबो दिनैहाय बिसोरनि इयुननि थाखाय जोङो गोसो मोदोम जिउ होसारनानै दासिम नाजागासिनो दङ आरो बिसेसकरि बेबायदि रोखोमै जोंनि गरफिला गोजौ फरायसालिया अन्तत' बुंनो थाङोब्ला जोंनि गसाइगाव साब डिभिजनावहाय फरायनायनि बेलायाव जों मालाबाबो खम नङा। थांनाय मेट्रिक रिजाल्टआवबो जोंनि गरफिला हाइ स्कुला मोजां मोनसे स्कुल वाइज पार्सेन्टेजाव जोङो गोजौआव दावखोनो हादों। दिनैनि जेनाखि माहारियारि मोनसे दिन्थिफुंलायनाय कालचारेल मोनसे प्रग्राम जादों बे प्रग्रामाव खुनु मोनसेबो जाथिया खम दिन्थियाखै खिन्थु जोङो पाब्लिक अपिनियननिफ्राय मोननो हादों माने मोनद' कमिउनिटिनि मोसानाय आरो दिन्थिफुंनायनि गेजेराव बर' माहारिखौ बांसिन सापर्ट खालामदों नाथाय दिन्थिफुंनायावहाय जोङो आदिबासि ग्रुपनिफ्राय जोङो मोजां दिन्थिफुंनायखौ जोङो नुनो मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला जों आदिबासिफोरनि बेबायदि दिन्थिफुंनायखौ जोङो गोबां सुबुंफ्रानो जोङो नुफेरामोन नाथाय जोङो बेखौ दिनै जयैनो मोनफ्रोमबो माहारिनि फरायसाजों लोगोसे लकेल भिआइपि लकेल गार्जेनफोरबो ज' जानानै बे प्रग्रामावहाय बाहागो लानायावहाय बयनिबो माने आदिबासि भाइफोरनि कमिउनिटि जेनाखि प्रग्रामफोर बिसोर कालचार शो खालामदों बेखौ जोबोद मोजां मोनदों। दिनैनि बे फेस्टिभेलनि गेजेरजों दानि जाखांबोनाय बिसेसकरि जोंनि लाइमोन जायफ्रानाखि यां स्टुडेन्टफोर बिसोरखौहाय जोबोरैनो फरायसुनायावबो जेरै दिनैनि प्रग्रामफ्राव जेरैबायदि बिसोरो गोसो होसारदों बेबादि फरायलांनांगौ होननानै आं मिजिं थियो। लोगोसे जों बेबादि मेसेज होदों जाहाथे फरायसुनायावबो जोङो बेबादि गोसो गुदुं जानानै जोंनि फरायनायावहाय जों मालाबाबो उन जाथे जाया।